वेलकाम टू गोरलै चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिननाय जाबाय जों दिनैनि बे खोन्दो नैनि क्लास 10 साइन्स बिजाबनि सोंथि बिदाङाव थानाय आद्रा थानाय सोंथिनि फिननायफोरखौ जों सावरायफिननो नागिरदों। दा बेवहाय जोंहा आद्रा दङमोन नाम्बार 10 निफ्राय। दा बेवहाय नाम्बार 10 आव दङ सोंथिया। बेवहाय नाम्बार 10 आव दंमोन समान लावथायनि मेग्नेसियाम फिटाखौ ए आरो बी आनजाद आसुङाव लानाय जाबाय। ए आनजाद आसुङाव हाइड्रक्लरिक एसिड HCl आरो बी आनजाद आसुङाव एसिटिक एसिड CH3COOH होदेरनाय जाबाय। मोन्नैबो एसिडनि बिबां आरो गोसारथिया एखे। माबे आनजाद आसुङाव हि-सि सोदोब थामहिनबा फिजिंआ बांसिन गोख्रै सोमजिगोन आरो मानो? मानि थाखाय बेबायदि सोदोबा जागोन? बे मोननै आनजाद आसुं दंमोन। बे आनजाद आसुंनि मादाव मा मोननै बा मा मोनसेया मोननैनिख्रुइ मा मोनसे आनजाद आसुंनि सोदोबा बांसिन फिस सोदोब ओंखारगोन बेखौ जोंखौ दिहुननो होदो। दा बे सोंनायनि फिननाया जाबाय दा बे 10 नाम्बारनि जा सोंनायनि एन्सार बेखौ जों जा आं दा मोननै आनजाद आसुं आखिनोसै जास्ट बे मोननै आनजाद आसुं आखिनाला बुजिनायनि थाखाय आं बेखौ आखिनानै होनाय जाबाय। दा नैयाव दङ HCl नि मोनसे गुलिलाव आरो नैयाव दङ एसिटिक एसिडनि मोनसे गुलिलाव। दा बेवहाय दङ आरो बे गुलिलावखौ जों मोनसे मुं होदो ए आरो बी। दा बेवहाय आरो जों मेग्नेसियाम बिटा लादो। मोननैयावबो जों मेग्नेसियाम बिटाखौ लानाय जादों। दा सोंथियाव सोंनाय बायदिब्ला बे आनजाद आसुंनि मादाव मा मोनसे आनजाद आसुङाव ए आरो बी आव ना बे मोननैनि मादाव मा मोनसे आनजाद आसुङाव हि-सि सोदोबा बांसिन गोख्रैसिन जागोन? दा बेवहाय जोङो बे मोननै आनजाद आसुंनिफ्राय जोङो मोनथिनो मोनोदि हाइड्रक्लरिक एसिडआव बांसिन नैबे जा ए नाम्बार आसुं बेयाव बांसिन हि-सि सोदोबा बांसिन गोख्रैयै जागोन। जाहोना मानो? जाहोना जाबाय हाइड्रक्लरिक एसिडआ नैबे एसिटिक एसिडनिख्रुइ सांग्रांसिन। एसिटिक एसिडनिख्रुइ HCl आ मोनसे सांग्रांसिन एसिड आरो जेब्ला जों मेग्नेसियाम फिटाखौ बेवहाय जेब्ला सोमगोन बे HCl हाइड्रक्लरिक एसिडआव जेब्ला सोमगोन आरो बे HCl जों फिनजाथाय जानानै मा सोमजिगोन? बांसिन गोख्रैयै बे सोदोबा ओंखारगोन आरो बेनो जाबाय बेनि सोंनायनि फिननाय। आरो बेवहाय जोङो जेब्ला बेखौ होगोन मेग्नेसियाम बिटाखौ होगोन बेयो मा मोनसे खम बेनि गोख्रैथिया खम सांग्राङा एसे खम जानायनि थाखाय बेयो मा एसे खम बिबांनिल' हि-सि सोदोब ओंखारगोन। नाथाय जेब्ला जों मोननैखौबो रुजुना नायगोन अब्ला ए आ जाबाय बांसिन। दा फरायसा बिथांमोना बे सोंनायनि फिननायखौ ओरैबायदि लिरनानै होनो हायो। आं फरायसा बिथांमोननि सिगाङाव बुंनानै होनाय जाबाय हाइड्रक्लरिक एसिड थानाय आनजाद आसुं ए आव हि-सि सोदोबा बांसिन गोख्रै ओंखारगोन। बेनि जाहोनानो जाबाय हाइड्रक्लरिक एसिडआ एसिटिक एसिडनिख्रुइ सांग्रांसिन आरो मेग्नेसियाम बिटा आरो HCl नि गेजेराव जानाय जाथाया मेग्नेसियाम आरो एसिटिक एसिडनि गेजेराव जानाय जाथायनिख्रुइ गोख्रैसिन। दा फरायसा बिथांमोना बेबायदि एन्सारखौ लिरनानै होब्लानो जाबाय। दा बेनि उनाव जों सावरायनो नागिरदों नाम्बार 10 आव थानाय सोंनायनि फिननाय। दा नाम्बार 10 आव सोंलुखां फरायसा फोरनि सिगाङाव दिन्थिनो नागिरबाय। दा सोंलुआ जाबाय बेवहाय 11 नाम्बार सोंनायाव दङ गोथां गाइखेरनि pH माना 6 बेयो दाखायाव महर सोलायब्ला pH माना सोलायगोन होनना नों माबोरै सानो? नोंनि फिननायखौ बेखेव। थामहिनबा गोथां गाइखेरनि माने फुदुङै गाइखेर जायखिजाया गोथां गाइखेरनि pH माना बेसेबां जायो 6 आरो जेब्ला बेयो गाइखेर दाखायाव महर सोलायब्ला pH माना सोलायगोन ना सोलाया बेखौ जोङो प्रुफ खालामनो होदो। नोंनि फिननायखौ जोंनि फिननायखौ बेखेवनानै लिरनो होदो। दा बे सोंनायनि फिननाया जाबाय दा जों मोनदोंमोन 6 बेवहाय कुइसनाव दङ pH गाइखेरनि pH माना बेसेबां? गोथां गाइखेरनि माना pH नि माना 6 आरो जों मोनदोंमोन बे टेबोलनिफ्राय 1407 जेब्ला 7 नि सिंथिं जायो अब्ला बेयो मा जायोमोन? एसिड जायोमोन। आरो जों मोनथिगौ गाइखेर दाखायाव मा थायो? लेक्टिक एसिड। बे लेक्टिक एसिड थानायनि थाखायनो गाइखेरा दाखायाव सोलायो। दा बेनि जा गुबै फिननाय दा 11 नाम्बारनि जा गुबै फिननाय बे फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै होयो गाइखेरनि pH आ 6 निख्रुइ खमसिन जागोन जेब्ला बे गाइखेर दाखासिम सोलायो। मानोना गाइखेर दाखा सोमजिनाया लेक्टिक एसिड थानायनि थाखाय सोमजियो। दा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय फरायसा बिथांमोना बेनि 11 नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ। बेनिफ्राय जोङो दा सावरायनो नागिरदों 12 नाम्बार सोंनायनि फिननाय। दा 12 नाम्बार सोंनायाव मा दंमोन? जों कुइसनखौ नायनानै लानाय जाबाय बिजाबनिफ्राय आरो फरायसाफोरनोबो दिन्थिना होनाय जाबाय। दा बेवहाय 12 नाम्बाराव दङ सासे गाइखेर फानग्रा गोथां गाइखेराव एसे बिबांनि बेकिं सदा होदेरो।
बे दङ आरो जेब्ला होदेरोब्ला बेवहाय मोननै कुइसन सोंदों बियो मानो गोथां गाइखेरनि pH मानखौ 6 निफ्राय एसे खारदैयारि आखुसिम सोलायो आरो बि नाम्बाराव दं गाइखेरा मानो दाखा जानायाव गोबाव सम लायो दा बे सोंलुनि फिननायखौ आं फरायसा मोननि सिगाङाव बुंफोरनानै होनाय जाबाय दा बेवहाय 12 नाम्बारनि ए आव जोंहा सोंदोंमोन मा गाइखेर फायखारि आरो गाइखेर फानग्राया मानो गोथां गाइखेरनि pH मानखौ 6 निफ्राय एसे खारदैयारि आखुसिम सोलायो दा जेब्ला जों बे 12 नाम्बारनि एनि सोंनायनि फिननायखौ जेब्ला जों सावरायगोन अब्ला जोङो बुंनो हागोन जेब्ला जों सेरनाय गाइखेर बा गोथां गाइखेर बेखौ माबा ओंखारनाय लोगो लोगो मा जायो बेयाव एसे एसिडारि आखु थायो माने pH माना बेसेबां जागोन बेयो 6 सिम थायो pH माना मा 6 सिम थानायनि थाखाय जों बेखौ खारदैयारि खालामनो थाखाय जों मा एड खालामनाय जायो बे बेकिं सदाखौ एड खालामनाय जायो जों बेखौ मा बेकिं सदाखौ एड खालामनो गोनां जायो मानि थाखाय एड खालामनो गोनां जायो दा बेखौ दा बेकिं सदाखौ एड खालामब्ला बे एसे एसिडनिफ्राय मा जागोन खारदैयारि आखु दिन्थिगोन दा जेब्ला बे खारदैयारि आखु दिन्थिगोन अब्ला जोङो बे गाइखेरखौ गोबाव समसिमहालागै लाखिबाय थानो हायो हमना ला साननै सानथाम सिमहालागै जों बे गोथां गाइखेरखौ लाखिबाय थानो हायो जेबो मा गाज्रि जानायनि लामा थाया दा बेनि थाखायनो बे गाइखेर फानग्रा फायखारिफोरा बेकिं सदाखौ एसे बिबांनि बे गाइखेराव लुनानै बिसोर खारदैयारि आखुसिम सोलायो अब्ला बे गाइखेरखौ गोबाव समसिमहालागै दोनथुमनो हायो बेबायदि दा फरायसा बिथांमोना बे ए नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ ओरैबायदि लिरनो हागोन गाइखेर फानग्रा मानसिया गोथार गाइखेराव एसे बेकिं सदा दाजाबदेरो जाहाथे एसे खारैयारि जायो अब्ला गाइखेरखौ गोबाव समसिम हालागै दोनथुमनो हायो बेबायदि लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय 12 नि बि नाम्बारखौ जोङो एक्सप्लेन खालामनो हायो दा 12 नि बि नाम्बार कुइसनाव मा दंमोन जोंहा गाइखेरा मानो दाखा जानायाव गोबाव सम लायो आरो जेब्ला जोङो बे बेकिं सदाखौ इउज खालामगोन गाइखेराव गोथां गाइखेराव अब्ला मानो गाइखेरा दाखा सोमजिनायाव सम लायो होननानै सोंनाय जादों दा बे सोंनायनि फिननाया जाबाय जेब्ला जोङो बेकिं सदाखौ मोनसे गोथां मा गाइखेराव जेब्ला जोङो एड खालामगोन गोथां गाइखेराव एड खालामबा मा जागोन बेयो खारदैयारि आखुसिम सोलायगोन आरो जेब्ला जों बे खारदैयारि आखुसिम सोलायोब्ला बेयो मा जायो माने गाइखेर दाखासिम गुस्लायफिननो एसे गोब्राब जायो जायखिजाया बेयो लासै लासै बेयो मा बे मोनसे मा स्केल होनना सानना ला नैबे जाबाय 7 बेयाव थागोन 0 बेयाव थागोन 14 जेब्ला जों बेखौ बेयाव खारदैयारि माने खारदैयारि अबस्थायाव थांगोन जेब्ला जोङो बे बेकिं सदाखौ गोथां गाइखेराव लुगोन खारदैयारि अबस्थायाव थागोन आरो बे खारदैयारि अबस्थायाव जोङो बेसिम लाबोफिननांगोन थामहिनबा जोङो गाइखेरखौ मा लेक्टिक एसिड थायोब्लासो जोङो मा खालामनो हायो जों गाइखेर दाखासिम सोलायहोनो हायो दा बे खारदैनिफ्राय जोङो माबोरै लाबोगोन बे खारदैनिफ्राय जोङो बेखौ एसिडसिम लाबोनो नाजानांगोन गिबियाव दा बेयो लासै लासै जाबोगोन एसिडसिम लासै लासै गुस्लायबोफिनगोन आरो निउट्रेलसिम मोनफैगोन थिग बिदिनो निउट्रेलसिम फार्स्ट सोलायग्रोहोनांगोन जोङो आरो लासै लासै बियो मा मोनसे बे लेक्टिक एसिडनि बे pH भेलुखौ मोनगोन बे गाइखेर दाखाया आरो जेब्ला बे लेक्टिक एसिडनि pH भेलुखौ मोनगोन अब्ला बेयो मा गाइखेर दाखासिम महर सोलायनो हमगोन दा बेबायदि गाइखेर दाखा जोङो सोलायहोनो हायो दा जाहोना जाबाय गाइखेरा मानो दाखा जानायाव सम लायो बे सोंनायनि गुबै फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै होदो गाइखेराव लेक्टिक एसिड सोमजिनायनि थाखाय दाखा खायो गिबियाव खारैयारि आखु बेकिं सदाखौ निउट्रेलसिम सोलायहोग्रोनांगौ आरो बांद्राय लेक्टिक एसिड सोमजिनाय उनावसो गाइखेरा दाखा खायो बेनि थाखायनो गाइखेर दाखा जानायाव गोबाव सम लायो बेबायदि लिरना होब्ला जागोन फरायसा बिथांमोना दा फरायसा बिथांमोना बे मोननै सोंनायनि फिननायखौ मोजाङै बुजिबाय जानो हागौ आरो नेक्स्ट जों बिदिनो सावरायगोन 13 नाम्बार सोंनायनि फिननाय दा 13 नाम्बारनि जा सोंनाय बे सोंनायखौ आं फरायसाफोरनि सिगाङाव दिन्थिनो लाबाय दा बेवहाय 13 नाम्बाराव दं प्लास्टार अफ पेरिसखौ गंसे सिदोमा होबथाग्रा आइजेंआव लाखिनाय जायो मानो बेखेव प्लास्टार अफ पेरिसखौ जोङो मानो सिदोमा होबथाग्रा आइजेंआव लाखिनाय जायो दा बेनि जाहोनखौ जोंखौ बेखेवना लिरनो होदो दा 13 नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ ओरैबायदि बुंफुरनानै होनो हायो प्लास्टार अफ पेरिसआ केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेट माने केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेटनि फर्मुलाया मा जागोन CaSO4 हाफ अफ
H2O बे जाबाय बेनि मुङा जाबाय केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेट नि जथाय बे प्लास्टार अफ पेरिसआ मा प्लास्टार अफ पेरिस बे मानि जथाय थामहिनबा प्लास्टार अफ पेरिसआव मा थागोन बे केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेटआ थागोन बे थानायनि थाखायनो बे प्लास्टार अफ पेरिसआ सोमजियो दा जेब्ला जोङो बे नैबे मा केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेटखौ जेब्ला जोङो बारनि सिदोमायाव माने बार थानाय जायगायाव बार सिदोमा थानाय जायगायाव जेब्ला जों बेखौ जोङो उदाङै लाखिनाय जायो अब्ला बेयो सिदोमा जाखांनानै बे केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेटआ बारजों सिदोमा जाखांनानै मा सोमजियो मोनसे जिप्साम सोमजियो आरो जिप्सामनि फर्मुलाया मा CaSO4 2H2O बे जाबाय जिप्सामनि फर्मुला बे सोमजिगोन बेसिम सोलायो नैबे बारनि बे सिदोमायाव उदाङै लाखिब्ला बे जिप्सामसिम सोलायगोन आरो बेनि थाखायनो मा खालामनो हायो जोङो बे प्लास्टार अफ पेरिसखौ माने सिदोमा होबथा दोनग्रायाव दोननाय जायो बेनि थाखायनो जों बेखौ माने जिप्सामखौ होबथानो थाखाय आरो बे सिदोमा जायगायाव जोङो दोननो नांगोन बेखौ प्लास्टार अफ बे पेरिसखौ दा फरायसा बिथांमोना बेनि जा 13 नाम्बारनि गुबै फिननाय बे गुबै फिननायखौ ओरैबायदि लिरनानै होनो हायो प्लास्टार अफ पेरिसआ केलसियाम सालफेट हेमिहाइड्रेट फर्मुलाखौ लिरना होबानो जाबाय नि जथाय जेब्ला बेखौ बारनि सिदोमायाव उदाङै लाखिनाय जायो अब्ला बेयो सिदोमा जोबखांना जिप्सामसिम सोलायो जायनि आखु आरो गुना जुदा बेखायनो प्लास्टार अफ पेरिसखौ सिदोमा होबथाग्रा दोनग्रायाव दोननाय जायो बेबायदि लिरना होब्लानो जाबाय फरायसा बिथांमोना बेनिफ्राय नेक्स्ट जोङो सावरायनो नागिरदों 14 नाम्बाराव थानाय सोंनायनि फिननाय दा 14 नाम्बार सोंनायाव मा दङमोन जोंहा आं कुइसनखौ खनसे दिन्थिनानै होनाय जाबाय दा बेवहाय 14 नाम्बाराव दं मडुलार जानाय फिनजाथाया मा मोननै बिदिन्थि हो मडुलार जानाय फिनजाथाया माखौ बुंनाय जायो बेनि मोननै बिदिन्थिखौ जोंखौ लिरनो होदो दा बेनि फिननाया जाबाय दा फरायसा बिथांमोना मडुलार जानाय फिनजाथाय बुङोब्ला मा बुजियो मडुलार जानाय माने मा दा फरायसा बिथांमोना बेखौ लिरना लानो हागोन जेब्ला एसिड आरो खारैनि गेजेराव फिनजाथाय जाना संख्रि आरो दै सोमजियो बे फिनजाथायखौनो मडुलार जानाय फिनजाथाय बुंनाय जायो बेबायदि लिरना होब्लानो जाबाय आरो बेनि मोननै बिदिन्थिफोरा जाबाय बिदिन्थिफोरा मा जागोन दा बेनि बिदिन्थिफोरा दा नाम्बार 1 बिदिन्थिया जागोन मा साप'ज हमना ला एसिड लानोसै जों HCl आरो मोनसे खारदै लानोसै NaOH सडियाम हाइड्रक्साइड आरो हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जानानै मा सोमजियो मोनसे मा NaCl संख्रि सोमजिबाय आरो दै सोमजिबाय H2O बेबायदि सोमजिबाय दा बे जाबाय मोनसे बिदिन्थि आरो जों गुबुन मोनसे बिदिन्थि लिरबावनो हायो मोनसे जों एसिड लानोसै CH3COO एसिटिक एसिड प्लास सडियाम हाइड्रक्साइडजों बे फिनजाथाय जाबाय आरो फिनजाथाय जानानै मोनसे मा सोमजिखो संख्रि सोमजिबाय बेनिफ्राय मा सोमजियो मोनसे दै सोमजिबाय दा बे मोननै फिनजाथायखौ फरायसा बिथांमोना लिरनानै होनो हायो बेनो जाबाय मडुलार जानाय फिनजाथायनि बिदिन्थि आरो जोबथारनाय जा 15 नाम्बार कुइसन बेनि जा सलुसन बेखौ जोङो फोरमायनो नागिरदों दा बेवहाय जोबथारनाय सोंलुआ जाबाय वाशिं सडा आरो बेकिं सडानि मोननै गोनां बाहायनाय लिर दा बेनि मोननै गोनां बाहायनायफोरा मा वाशिं सडा आरो बेकिं सडानि मोननै गोनां बाहायनाय बेखौ लिरनो होदो दा बेनि जा गुबै फिननाय बे गुबै फिननाया बेवहायनो दङ किताबाव बुकआवनो दङ गावबा गावनि लेखा बिलाइयाव नायोब्ला फरायसा बिथांमोना मोननो हागोन थेवबो आङो खुगाजों बुंनानै होनाय जाबाय बेनि फिननायखौ दा गिबियावनो फरायसा बिथांमोना वाशिं सडानि बाहायनायखौ लिरग्रो वाशिं सडानि बाहायनाय बेखौ लिरग्रो नाजादो दा गिबियावनो वाशिं सडानि बाहायनाय जायखिजाया बेसेबां लिरनो होदो मोननै लिरनो होदो जोंखौ दा बेखौ नाम्बार 1 आव फरायसा बिथांमोना लिरनो हागोन सडियाम कार्बनेटखौ माने वाशिं सडाखौ ग्लास साबोन आरो लेखा दारिमिनाव बाहायनाय जायो बे जाबाय नाम्बार 1 आरो नाम्बार 2 फरायसा बिथांमोना लिरनो हागोन बेखौ दैनि अरायथा गोराथिखौ गैया खालामनो थाखाय बाहायनाय जायो बे मोननैखौ लिरना होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेकिं सडानि मोननै बाहायनाय मा जागोन
बेकिं सदानि बाहायनाय बेनि नाम्बार 1 बाहायनाया मा जागोन बेकिं सदानि बाहायनाया दा बेकिं सदानियाबो जायखिजाया मोननै लिरना होब्लानो जाबाय बे बेकिं सदाखौ जोङो बेकिं पाउडार बानायनायाव बाहायनाय जायो बे जाबाय नाम्बार 1 आरो नाम्बार 2 आव फरायसा बिथांमोना लिरनानै हागोन बेखौ सदा एसिड अर खोमोरग्रा हिसाबैबो बाहायनाय जायो नाम्बार 2 आव बेखौ लिरना होब्लानो जाबाय दा फरायसा बिथांमोना बेनि जा सोंनाय फिननाय बेफोरनो दा फरायसा लोगो नोंथांमोन आरो नायगिरि लोगो नोंथांमोन दिनै बेखिनियावनो बे चेप्टार 12 नि जा सोंनायनि फिननाय बेखिनियावनो जोङो फोजोबबाय 15सिमहालागै दंमोन आरो उननि समाव जोङो बिनिनो माखासे जुदि सोंलु इम्परटेन्ट जुदि सोंलु मोनबावोब्ला जोङो उननि भिडिअआव नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नाजागोन स' नोंथांमोना जोंनि चेनेलखौ जायफोर नायगिरि बा फरायगिरि बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनो नाजा गोबाव खालामनो नाङा लोगोसेनो बिथांमोना बे चेनेलनि गेजेरजों रोङिखौ मोजाङै सोलोंना लानो हागोन बुजियैखौ भिडिअ नायनायनि गेजेरजों मोजाङै सोलोंना लानो हागोन स' लोगोफोर गोबाव खालामनाङा साबस्क्राइब खालाम हागौमानि आरो जेसेबां हागौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामनो नाजा थेंक इउ फर वाचिं बाय बाय